39 न'खर जिखिनिखौ जों बेरायनानै फैबाय आरो बेवहाय नुनानैनो जोङो बुजिनो हायो जे बेवहाय माबायदि थासारि जादों जानो हागौ दा बेखौ नुनानैनो जोङो बुजिनो हादों दा गुबैयै जि गोसो गोरबोआव नोंथांमोननि जि दुखु बे गावनि आखाइजोंनो सोरजिनाय न'खर संसारखौ गावनि मेगन सिगाङावनो धंस जानायखौ नुनायनि जि दुखु बेखौ आङो जोबोद मोजाङैनो बुजिनो हायो मानोना 2000 मायथाइनिफ्राय गोबां बेबायदि थासारिजों आंबो मोगा मोगि जाबोदों आरो बेफोरबायदि जायगायाव गोबां खामानि मावदों दा बे हिसाबै आङो बेखौ बुजिनो हायो दा आं नोंथांमोनखौ बेखौनो गोसोआव साहस होनो सानदों जे नोंथांमोना जाहाथे बांद्राय गोसो बायनो नाङा दा बेवहाय जिखिनि फैबाय थानाय थासारि जों बेखौ खौसेयैनो जुजिगोन आरो थानाय एबा बायदिसिना ओरैहाय सोलिनाय बिनि थाखाय सरकारि फारसेनिफ्राय जिखिनि होनांगौ बेखौ जोङो सरकारखौ नारसिनगोन आरो माहारि हिसाबै जोंहा जि बिबान दङ बे बिबानखौबो जोङो रुजुननो नाजागोन आरो जोङो अलरेडि रायज्लायबाय थाखादों जे नैबे जायगायाव थानो हायाब्ला मोनसे समहालागै गावबा गावनि हाखौथ' नागारनायनि खोथा गैखाया किन्तु गुबुन जायगा खाथि खाला बहाबा मोजां जायगा नागिरनानै जों थानो हानाय आरो बेबायदि थासारिया मुलुगाव गोबां जायगायावनो जायो बा दा बेवहाय 39 न'खर गुबुन किसुमान जायगाफ्राव माने मोनब्रै मोनबा गामि खेबसेयावनो दैमाया लानानै थाङो दा बुरलुंबुथुराबो बिराद खुरखायो किल'मिटारावसो खुरखायो बुरलुंबुथुराथ' हजों मरिगावआव जोंनि बर' फिसाफोर बोसोर बोसोर माथावरियावनो संसार जानानै दङ दा बेबायदिबो जादों आरो मरिगाव नगाव बे ओनसोलफ्राव लाहरिघाट बेवहाय माने दिनैनिफ्राय 10 बोसोर सिगाङाव जों थांदोंमोन माने थांनोनो हाया नोंथांमोननियाव दायो बाला फबनाय जों बेरायबाय बै जायगायावथ' हाफपेन्ट गाननानै नाव लानानैसो नायनो थांनो गोनां जादों आरो गावनि मानसिफोरखौनो बेबायदि अबस्था दा बेनिखायनो बे नैबे समाव जिखिनि दुखु बेखौ सहायनांबाय बिनि थाखाय नोंथांमोना दायनिगिरि नङा बा सोरबाया दायनिगिरि नङा मिथिंगायारि मोनसे थासारि दा आइ दैमानि जि खुरखानाय दा बेवहाय जिखिनि थासारिखौ जोङो बुजिनो मोनबाय जे दैमा जावनाय बा बिनिफ्राय हा बाला दैखांनानै लांनाय बायदिसिनानि थाखाय एबार खुरनाया बारा जादों होननानै जों मिथिदों दा बेखौ फैगौ 31 अक्ट'आव नैबे मासनिनो 31 अक्ट'आव आसामनि चिफ मिनिस्टारनो जों फोरमायगोन आरो बेखौ जेरैखि जाया बे बान्दोखौ थेनांगौ होननानै जाहाथे इयुनाव जोंहा बे मोननै गामिनि बादैबो खोलाहा रायजो जानाय सुबुंफ्रा मोनसे रैखाथि गोनां जिउ खुंनो हायो दा बेनि थाखाय जोङो सरकारजों रायलायगोन आरो बिनि अनगायै जुदि सरकारा बै समसिम मेसें जाजासिम जेबो खामानि मावाबा जों बयबो ज' जानानै बे दैखौ गावनि लामायाव नारहरफिनांगोन आरो बेखौ हायैनि जेबो खोथा गैया रायजोफ्रा थिगबा हायो आरो बिटिसिआ गावहानो मोनसे सरकार दङ हिसाबै आङो एमसिएल बिथांखौ खावलायदों जेला काउन्सिल जायो बेखौ माने बिथाङा रायखांनांगो आरो बेखौ नारसिननांगो जिखिनि एमसिएल दङ ज' जानानै बेखौ नारसिननांगो बे फैगौ मेसें बोथोरावनो बे माथावरिखौ जाहाथे खोफिननानै बे हाखौ जेरैखि जाया रैखा खालामफिननायनि बेबस्थाखौ खालामनो हायो गुबुन खोथाया जाहैबाय नोंथांमोना दाउ अमा गासैबो माइ दै खोमाजोबनांबाय गय फाथै गासैबो खोमाजोबनांबाय दा संसार जालांनांगौआ बिराद गिदिर मोनसे जुजिनां मोनसे थासारि बिराद गिदिर मोनसे चेलेन्ज दा बेनि थाखाय जोंनिफ्राय जोङो मा राहा लामा लानो हायो जोङो गुबुन गुबुन आफादफोरजों रायलायनानै गुबुन गुबुन NGOsफोरजों रायलायनानै माबाफोर राहा लामा लानो हायो नामा जों बेखौ रायलायलायगोन आरो बेखौ नोंथांमोना जाहाथे एसे सम होयो आरो दाथ' थांफिननायनि खोथाखौ साननोनो हाला मानोना दैज्लाङाथ' जोबाखै अक्ट'बरसिम दैया फैबायानो थायो हुरा फैबायानो थाखागोन दा बेनिखायनो थांफिननायनि खोथाखौथ' साननो हानाय नङा दा बेवहाय स्कुलावसो दङ हिसाबै बिनि मोनसे अल्टारनेटिभ जायगा खाथियावनो बहाबा नागिरनो हायो नामा जिल्लानि आफादगिरिखौ जों रायलायदों एसे दख'रानि आफादगिरि दा नंखायनो नोंथांमोना जाहाथे बेखौ जि जालांबाय बेखौ लानानै बांद्राय दुखु खालामनानै जोङो नार्भास जाबा जानाय नङा इयुननि थाखाय जों जुजिनांगोन आरो गथ'फोरनि फरायनाय मानाय बायदिसिनाफ्रा एसे खस्थ' जागोन थेवबो जोङो
बेखौ जाहाथे नागारनानै थांनायनि जेबो खोथा गैया दा बेखौ आङो बुंबाय माखासे खोथाखौ मिटिं बायदि आं बुंनो सानाखिसै जोङो बयबो बुजिलायखायो हिसाबै जोङो सिङाव रायलायलायनानै नोंथांमोननि लुबैनाय जोंनि लुबैनाय आरो नोंथांमोना बोरैबा थानानै मोजाङै संसारखौ जालांनो हायो बिनि थाखाय माखासे खोथाफोरखौ जोङो सानलायलायनानै इयुनाव रायलायबावगोन आङो दिनै दुखुनि समाव आं बेखिनिखौल' फोरमायबाय।